मानसियाबो हारसिं थानो बाथारबाय खोमा सिबाय। आयंआबो लाखिबाय थाबाय, दा आरो आंबो लक्ष्मण थाबोला जा मोजां मोनो खाथियाव, बेखायनो थांथ'वाखैमोन। नाथाय माइबो गायनांगौ, बाजैखौबो अननो ओंखारो हारसिं। उफाय गैया दे, दा बेलासियाव नङाबा गाबोन थांसां। नाथाय मोनसे खोथाया मोजां मोनलांसिगोन आं। लक्ष्मणआ जानो हागौ दिनै बे थुनथुलिनि उन उन खारफानाय नंलादां। आरो आंनो लक्ष्मणनि हिनजाव जाखागोन दे। बिनिफ्राय लक्ष्मणनि बिमायाबोथ' आंखौ मार फसायखायो। आङो लक्ष्मणनिफ्राय येस जाब्लानो ना बिनि गोसोखौ आं देरहाथारखागोन। बेनिफ्राय बे न'आव बिहामजो जानाबो फैगोन आङो, लक्ष्मणनि जिउनि लोगोरि जानानै। दाथ' थुनथुलिया बेफोरबायदि भाइरेल जाबाय, सोरबा हौवाजों लोगो हमखुमालायनाय माबा माबिनो। लक्ष्मणआबा नुदों ना नुवाखैथाय? मबाइल नायग्रा नुदोंबो जानो हानाय, नुवाखैबो जानो हानाय। नाथाय मिन्थियाबा ना आं बिनि रिएक्सनखौ मार नायनो लुगैदों, जे माबायदि मोनखोदायो गोसोआव। मिथिदोंबा आरो मिथियाखैबाथ' माबा मोनसे जागोन, नङाबा आंनो खिन्थागोन शेयार खालामनानै। जानांगौना आंजों किस्मतआबो लोगोसे दंफायो, बेखायनोथ' लक्ष्मण बिमायाबो आंखौसो फसायो। आरो बे थुनथुलिनि बेफोरबायदि भाइरेल जानाय दा एकदम पारफेक्ट जाबाय आंनि जिउआव। लक्ष्मणआथ' खुनु सान्सआनो थानाय नंला थुनथुलिजों। हेल' सनामोन, माब्रै दं, मा खबर? नाथाय आंनियाथ' गाज्रियानो जेब्लायबो। आरो मोजांबो जानो रोंला, माबा जाना होलाबाय थायो, एखनबा फना एखनबा मानसिया। आंथ' आरो दा खुगायावबो सिथरसो जानानै होबावबाय। लोगोफोर लोमजागाबाय, सिथर जालायबाय, मा बुंबावनो, माब्लाबा माबा गोदोना सानाय जालालै लोगोफोर। दहायसो खुगानिखौबो मुलि लायना फैलायबाय लोगोफोर, हामगोन ना हामा मिथिया, जेबो जानोबो हाया लोंनोबो हाया, ओरैबायदि अबस्था जाना दङो। खुगा एकदम सिङावसो सिथर जाना होबाय आरोना। सिथराबो देन्जार बोरैबा साखायो आरो। दा रायलायनोबो उसुबिदा जाना दोङो, थेवब्लाबो दसे लाना फैबाय दै सनामोन। नोंथांमोना जायफोर नायनो मोजां मोनो नायालासे थानाङा दे सनामोन दे, नायलांबानो जाबाय दसे समबाबो। बिदिबा बांद्राय बखिबाय थाथ'लालै, भिडिअआव लोगो मोनसिगोन। बयनिसिमबो लोखिनिफ्राय लाभ इउ। हेल' आगैमोन, आंनि फेसबुकनि लोगोफोर। बिबार बागान गोनांजों लोगो जायोब्लासो नोंसिनि न'आवबो बिबार बागान जाहैखागोन दे सनाफोर दे आगैमोन। बेखायनो आं जेब्लायबो बुङो, बिबार बागान गोनांजों जेब्लायबो लोगो जा। आरो नोंसोरबो आंनाव आलासि जाफै, आंबो नोंसिनाव आलासि जाहैगासिनो दङ। जाय आगैमोना आंजों लोगो जादों, नोंथांमोना कमेन्ट मोनसे हरनानै गालांबानो जाबाय, अब्लासो माने आंबो नायै नोंसिनि न'आवबो थांनो हागोन नालाय। जोङो गावजों गाव मदद होलायबासो जौगालांगोन जोंबो। नोंबो आंनि भिडिअखौ नायनांगोन, आंबो नोंनि भिडिअखौ नायगोन, अब्लासो दा जोंबो बेफोरबायदि आवगायलांनो हागोन दे आगैमोन दे। बेखायनो नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नाय, आरो माने अब्लासो फेसबुकआबो माबा खालामहैयो नालाय, एसे मोजाङै बियो एक्टिभ दं होननानै मिथियो नालाय। बेखायनो नोंसोरबो गुबुननि भिडिअखौबो नाय, अब्लासो नोंसिनि भिडिअआवबो भिउ फैगोन दे आगैमोन दे। बेनिफ्राय आब' आदा बाजै आगैमोन, नोंसोरखौ गासैखौबो आंबो जेब्लायबो सापर्ट खालामखागोन। नोंसोरबो आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय। आङो बयनोबो बिबार हरनांगौआव हरखागोन आरोना आगैमोन। ओमफ्राय दिनैहाय आङो हाथायाव थांनो ओंखारदों आरोना। हाथायाव दसे थांना फैनोसै, गरमबो। ओमफ्राय बिबार हरनाय भिडिअआवल' नोंसोरो आगैमोन सनाफोरा सापर्ट खालामो, गुबुन भिडिअआवबो नायनांगौ आरोहाय मा। गावस्रा मा बुजिथाराहाय सनाफोर आगैमोन दे बुजि एसे। बिबार बारसेनि बेसेन माने 1K भिउजों समान, बेखायनो बिबार बारसेनि बेसेनखौबो बुजि आगैमोन। गावजों गाव सापर्ट खालामलायबानो जाबाय दे सनाफोर। गरमफ्राबो लाजाला माथो, हाथायाव थांनो बुंनायाबो मा जाखो बेलाय, माइयालाय दासिमबो ओंखारनाया जायाखै बेना। ओंखामफोरखौबो संदोंना सङाखैलै, जालांखानोसैमोन आङो। दायोबा हाथायाव बेसे गोबाव जाबोगोन, आं फुङाव जायाबा थानो हाथाराना। आरोबा सनाफोर आगैमोन, मैया बिबार भिडिअनि चेलेन्ज होदोंमोन ना आङो, अब्ला बयबो बाहागो लादो बिबार भिडिअ चेलेन्जआव। नोंथांमोना जायनो देरहानो हागोन 50 बिबार बान्था मोननाय जागोन, सेथि बान्थाखौ। बेनि थाखाय जेबो खालामथारनाङाहाय आगैमोन सनाफोर, एकदम सिम्पोलल' खामानि मावनांगौ। आंनि भिडिअखौ फुल नायजोबबानो जाबाय, लोगोसे लाइक कमेन्ट हरबानो जाबाय, हायोबा शेयारबो खालामनांगोन। अब्लासो नोंथांमोना माने बाहागो लादो सनाफोर। 50 बिबार हरनाय जागोन आरोना। 50 बिबारनि बेसेनाबोथ' गोबाङानो जाखायो। बेखायनो लोगोफोर, आंनि आंगो सनाफोर आगैमोन, नोंथांमोना बिबार नांगौब्ला दे एसे नायबानो जाबाय भिडिअखौ, आरो बाहागो लालायदो। नों मानो थुनथुलिखौ फसायनाय दे लक्ष्मण? माने आंनि गोसोआ थार नङा नामा? आंबोथ' नोंखौ थार मोजां मोनो। एसेबां मोजां मोनबाय आं नोंखौ।
आंखो आरो आंलाय मा गाज्रि देनाय आंबोथ' नोंखौ जबरदस्ति खालामखायाखैमोन खालामनाया आंनि गोसोनि फिलिंसखौल'सो खिथादों नोंबोथ' एन्सार होफिनाखै नाथाय आं दासिमबो नेना दोङो जेब्ला आयंआ बाथ्राखौ खिन्थादोंमोन गोसोखौ बायग्लिनाय बायदि मोनखादोंमोन नाथाय दा थुनथुलिं बेफोरबायदि भाइरेलखौनो रासिन मोजां मोनबावबाय आं आफा लक्ष्मणखौ आंनि जिउनिफ्राय गोजान दा खालाम आं जोबोद मोजां मोनो बिखौ अखाफोर माला सफैखो नोंलाय माथो आं फात्ताखौनो मोनलायासै गारि गाबनायबो खोनायाखै बा आं फैनायखौबो मिथिलायासै मा साननानै गोबाव हाबनानै दंमोन नोंलाय नोंखौनो मा आंखौ आरे नङा माने आं सानबाय दंमोन ओजों बाजैयाबो फन हरदोंमोन नालाय दा बेलासियाव नङाबा आं गाबोन थांनोसै सानबाय नालाय ओमफ्राय बिमाया जोंना हगार हरगोन माथो साननैसो थाबाव होनथारदोंमोन नांथ'ला दे थाबायानो माथो ओमफ्राय नों लाखिथारबासोमोन दा मा होनदों आंखौ अरायसो लाखिथारबालाय आं खुसि खुसि थागौमोन दे अखाफोर आंबोथ' नोंखौ थाजानो लुबैदोंमोन मोजां गोगोम मोनदोंमोन आरोना जोंहा न'आव थाबायानो दा आरो बाजैयाबो हारसिं नालाय माइबो गायनांगौ हाख'वा खामानिफोरखौ उनाव फैफिननोसै नङाबा नोंसोरबो जोंनाव थां जागोनलै आंलाय माथो थांबायानो थाखायो दा नोंसो जोंनाव खम फैथारमोनबा दाबो फैबाय थाफैबाय आं गोजोननाय मोनदोंलै नंगौना औ माथो ओमफ्राय नों थांमारोबाथ' खालि मोनलायसिगोनलाय साननैसोआ जोंहाबो दा गोगोम मोनथ'दोंमोन नालाय दसेनो बोरैबा नांथ'सिगोन थांफिनबा दे मालाय आयंआबा गोगोमखाहाय नोंसिना आरो नानि फिसायालाय औ नानियाबो गोगोम खालामो गथ'आ आरो बिमायाथ' जोंना बा गावनि रायलायजेननायजोंनो न'खौनो गोगोम खालामजोबखायो दे आयौ लक्ष्मणखौ नायनानैलाय माथो जेबो दुखु जादों बायदिखौनो मोनाखै आइया मा फाव जालायखो बेनालाय मा बिबार जासिलाबाय थाखो मा बिबार रानलाबाय थानो नागिरखो आरो जायबा सिगांनि बिबार चेलेन्जआवबो बिबारखौ मोननो हायाखै नोंथांमोना दुखु जानाङा बेफोरबायदिनो नायलांबाय थाबानो जाबाय आङो रावखौबो माइ गाबजुजाय खालामा आगैमोन दे सनामोन बयखौबो अनखायो आं हायाब्लाबो बिबार बारसे बारसे हरखाथारगोन आरोना दे नोंथांमोना सापर्ट खालामलायबानो जाबाय आंनि गोसोआ ओरैबायदिहाय लोगोफोर नोंथांमोननि भिडिअखौबो आंबो नायनायाव मालाबाबो माबाया आरोना बेफोरबायदिहाय नायाहाय मा आं बिनि भिडिअखौलाय मानो नायनोसै बेफोरबायदि गैथाराहाय आंनाव आंबो सम मोनब्लानो मालाबा ओंखाम ओंख्रि संनायावबो नायलायलाङोहाय सोनाफोर आंना आगैमोन आरो आंथ' बयनोबो बिबार बारबाबोथ' रानखायोआनोखा दे सोनाफोर होनबाना थाथ'लायदो हामबायसै फिसाफोर सनामोन होद फाग्लि हा मा बिबार राननायनि खोथा बुंलाबाय थाखोब्रा नोंलाय हा सोरनो बिबार राननोलै आयौ हाबाब नैहाय आं एसे रायज्लायदोंमोन आंनि आगैमोनजों सनामोनजों साला मा बेयाव रायलायनानैलाय मा मोनबाय थानो सोर दंखाय बेयावलाय देलाय मालाय देलायनानैबो दाबो ओंखारनाया जाया सानगासिनो आंहा नोंखौ आरो नोंहा बेयाव माबा सोरनोबा बिबार राननोनो सोरनोबा माबा 50ता बिबारनो सोरनोबा माबा माबि बिबार मा बेफोरो हो माया नैहाय बोराय दानि जुगानो बेनोसै बिबार राननायनि दिनसै बिबार रानलायब्लासो बिबार मोनगोन हामाथो गावजों गाव सापर्ट खालामलायबासो सापर्ट मोनफिनगोन नंगौना नङा आरो जोंलाय फेसबुकार जाबायना नोंना बिसियाबो नै मा फेसबुकारलै बियो जायाफ्रामानो बेफोरजोंलाय मा मोनबाय बायनोब्रा बेफोरजों मा मोनगोन खामानिफोरखौ स्रां स्रिं मावब्रा जेराव थांनो नागिरदों डाइरेक्ट मा नोंना आरो बेफोरजों मबाइलजों रायलायबाय थायो नामा जायालै नोंजोंबो माया जाया बेफोरजों जेबो मोना ओरैनोसो समय नस्थ' जाम्बा बोराय बुजियाहाय मा नोङो आजिखालि खथ' मालाय ओरै फैसा थाखा खामायगासिनो बेफोरजोंनो थाइसे थाइनैबाबो हा बेफोरालाय मा खस्थ' ओरैनो फनाव नायनानै बखिनांगौल'सो दा हा बेलाय मा खस्थ' आरो मा गाज्रिसै बेलाय ओरैनो थास्लायस्लाय आरोहाय जाम्बाहाय मा नोङो बुजिथारा एसेबो मा हिनजावखाय आंखौ जेबो मावनो जेबो खालामनो हाया सानदों नामा नोङो जोंहाबो एसे नाम दङहाय मा बुजिया नोंलाय एसे आंनि माबा फल'वार्सजों थांना नायनाय माबायदि बेसे अनो आंना सनाफोर आगैमोना नोंना बिसिनाबो गोबां अनजानाय आंगोफोर दङथ' नायनाय आंनि न'आव थांना फेसबुकावहाय जाम्बा दानि जुगाव जेरैबो एक्टिभ थानांगौ मावनाय दांनायाव बेजों लोगोसे ससियेल मिडियायाव बेनिफ्राय न'नि खामानिफोरावबो जेरावबो गोसो होनांगौ आरोहाय मा दानि जुगजों माबा आगानजों आगान मिलायफायाबा बोरै जाम्बि लरलि जानानै थानोसै देलै नोंजोंलाय बहाथो हानो ओमफ्राय हाथायाव थांनो होननाया थग्रोदोब्रा माथो बेफोरखौ दोनथ'नो हाया नामा खालि मबाइल माबा फेसबुकनो माबा बिबारनो माबा लाइक फल' कमेन्टनो बेफोरजोंलाय मा जानो
नोंनि बे बिबार राननायल'जोंलाय मा जानोब्रा ओरैनो खामानिफोरखौ सोर मावना होफैनो नै जाम्बा आंनि बिबार माबा राननायखौ मेगन सानाङाहाय मा नोङो हौवा मालायफ्रा सापर्ट खालामो बिसिजों खथ' मालाय फानि भिडिअ बानायो नोंहा मायबा जाम्बा लरला जाम्बाना जाम्बा गुबैमारहाय नोङो बाराखौबा हामबायसै जाम्बायानो जाथोंसै आंहा खामानि मावनानै बेफोरखौ सोलाबथारालै जेबो थाद थ'दो आं ओंखाम उखैग्रोदोंलै ओंखाम दंना गैया ओमफ्राय बानायदोंना बानायाखै दानिया जाबाय मायबा जासुलिया आंहाबो उखैनो हालामोन बेखायनो आलु दंमोन आलुआबोथ' दरनै दरथामल'खासैमोन बेखौनो भाजा बानायबाय ओंखामखौबो बेयावनो हरफाबायहां एसे दिनैहाय फ्राइ राइस जानोसै आरोहाय गोरान रानदो दे जाहैग्रोनोसै आं होमबालाय हामबायसै ओमफ्राय नै जोंहा दायो गिदिर बेदर लाबोखागोनहाय चिकेनखौ मानो होनबा जोंहा सानैजों माबा चिकेन बेदर चेलेन्ज खालामनांगौहाय ना आंहा भिडिअआव एसे रिल्स बानायनांगोन ना कन्टेन्ट जालालै जानाय लोंनाय मानि नोंना रिल्सनो माबानो दे मा खालाम आं बेफोराव गैथारालै एसेबो बिदि होनना जाया सापर्ट होनांगोन देनांहाय बिसिया जेला मोनगोन ना गुरलाबखौ अब्लाना नों खिथु खारफानाङाहाय बोराय बेजोंनो मा देनांहाय आंहाबोथ' एसे मोनगोन ना ओरै दांनो आखाइ खरसा आनिफ्राय दायो हाथायावबो एसे आंखौ खेबना हो मैगं बायनाय माबा सि बासिनाय माबा माबिखौ एसे बेखौबो आंहा ब्लग बानायनांगौ लासिं सिं मोनोलै आं हाथायफ्रावथ' खमसे खम बेफोरखौ खालामनाङालै आं खेबा नांगौथाय आङो न'आव खेबना होगोन आं हाथाय बाजाराव बेफोरबायदि खालामालै गावखौनो गाव बोरैबा मोनो आङो जालालै फेसबुक आरो हिनजाव मोनबाथाय मा खालामबावनोब्रा नै नोङो लरगो बोराय जायाहाय बेजों जेबो मालायफ्रा हौवा हिनजाव बेसे फानि कमेडि भिडिअ बानायो बेजों मालाय फेमास जाजोबथारबायहाय आंहा माबा बोरायानो माबा एसेबो सापर्ट गैयाहाय आंनिया नाथाय माया आं जेना थायाहाय हारसिंबाबो आवगायलांबाय थागोन आंहा मा जाखो अखाफोर मिस्थि एसे ओमफ्राय गाइखेर दाखा लाबोदोंमोन आं दा जानोसै ना गरम बाराथारना बेखायनो लाना फैबाय आं मोजां दे आजिखालि ना लक्ष्मण जा फनाव दसे मा जाखायो न' बोरैबा बोरैबि सोरबा सोरबि बायदिसिना खोनाथारोहाय दाना फनावलाय मा जालायखोब्रा मानो नों नाया होमबा फेसबुक वाट्सएपनो ओइ खामानियानो सोलाबथाराखैना बेखायनो नायनायानो जाथ'वाखैमोन आं मा ओमफ्राय नङा बिदिथ' जेबो नंद्राया नाथाय फेसबुकआव जि भाइरेल खोनासोदो आङो माने नुसोदो आरोना नायबानो होद सोरनि भाइरेल जालायखोब्रा आं मिथियाना आंथ' बेफोरखौ बारा इन्टारेस्टेडबो गैया आंबो इन्टारेस्टेड गैया बेफोरावबो नायबानो नुथाराहाय मा बुंनो आं मिथिलाय लालै अखाफोर नायथ'थाराखै आं मा जालायखो सोरबा जेनेबा मिथिला दे होमबा आंबो नुदोंसो आरो ओरैनो नुफ्लांदों आंबो नायबा नुवाखै नोंबो बेफोरजों नायनानै टाइम पास खालामालै आंना बेफोराव बारा सम होनो हाया आङो रायलायबा लोगोफोरजों दसे ओरैनो रायलायो बाखि आं दसे निउसफोर नायो बेनो आरो दा सोलाबथ'थाराखै दायो नायनाय जायोबा नायनोसै मा बेफोरखौथ' आं नायखाया थेवब्लाबो होमबालाय आं आइजों थांसैहाय बायहेरायाव बेनोसै आरो दानि दिनालाय भाइराल माबा माबि सोर जायै जाबाय थादोलै आंहालाय मा आंथ' बेफोरखौ नायनो दरखार सानालै जेबो ओमफ्राय दिनै थुनथुलिया मानो फन हरथाराखैब्रा आंबो खामानियानो सोलाबथ'थाराखै दायोसो हरसै आं दहाय खनसे हरदोंमोन आं दाननानैसो हरदों माथो नायनोसै दे दा मा जायो आसरित अखाफोरा मालाय आलासिसो जाहैबावदों आंलाय एथ' मोजां फनसो हरदोंमोन बेनो गैलालै भाइ आजिखालि रावबो मेहेरजोंलाय बहा रायलायनोब्रा आं सानदोंमोन आरामसे फिथाइ सामथाइ जाहैनो अखाफोर मोननाव आब'आबो लिंहरबाय थादोंमोन नालाय नाथाय दा अखाफोरानो गैयाबा थांनो बोरैबा नांदों माथो नङाबालाय आं जा मोजां थांनो सानदोंमोनलै दा अखाफोर गैयाबाथाय थांबो बास्रायलै बिसिनाव अखाफोर दं होनबा दानो खारलायलांगौमोन आङो मानोथाय गोसोआबो मालाबा जानला मानला सानथारलै आंना हारसिं जिबन नालाय माथो खालामनो न'आवबो दावराव दावसियानो जोबा बेखायनो बाहेराफ्रावनो बांसिन थानो मोजां मोनग्रा जाबायलै आङो